खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 24 आगष्ट 2020 समबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय क'क्राझार सिभिल हस्पिटालनि डक्टर अमल मुसाहारिया दिनै सानजौफुनि 12 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव कर'ना भाइरास बेमार जानानै थैनांगौ जाबाय। जायबा बिथांमोना कर'ना भाइरासखौ नंखाय होननानै बुंगासिनो दङ, बिथांमोनखौ आङो कर'ना भाइरास बेमार जानायफोरजों दोनजाबनो लुगैयो। नङा होमबा लोगोफोर? जुदि बे कर'ना भाइरासआ नंखायब्ला बिथां अमल मुसाहारिया मानो थैनांगौ जाखो? लोगोसे जोंनि बे बिटिआरनि प्रफेसार बिथां अनजालि दैमारिया बिपिएफ हान्जायाव बा बिपिएफ पार्टियाव जयेन जाबाय होननानै बड'लेण्ड रादाब बायदिसिना बर'फोरनि खौरां बिलाइ बा खौराङाव फोसावगासिनो दङ। गुबुन फारसेथिं चिरां जिल्ला दादगारि भुटान बर्डार ओनसोलाव मैदेर हाथाइ फालांगिरि खालामग्राखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनो हाबाय आरो बे मैदेर हाथाइ सिखाव बा फालांगिरि खालामग्राया बर' मानसिसोबाव, दा बेखौ आयेननि बायदि साजा होगोन होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ नेट एग्जाम आरो जि एग्जामखौ फावसायनानै होनांगौ बा फावसायना होनो थाखाय नरेन्द्र मदिनिसिम रिकुवेस्ट खालामहरदों। दा मा जायो नायनोसै। नाथाय सुप्रिम कर्टआ बे एग्जामा जानांगौ होननानै अर्डार होखाबाय। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै 61,408 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गोबां मानसियानो सानसेनि खिनिखौ खेबसे होनायाव जेबो उसुबिदा जाया होननानै बुंनायखाय आंबो लगायनानै होफाबाय। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, अननानै निमाहा होबानो जाबाय। गुबुन खौराङा जाबाय अरुणाचल प्रदेशनि आनजाव होननाय जायगायाव दहाय फुंनि 3:30 रिंगायाव बांग्रिं फैदों होननानै फोसावदों। नाथाय बे बांग्रिंआव जेबो माल बुस्थुनि खहा जायासै। बे बांग्रिंनि स्पिडा 3.7 मोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय ऋषिकेश बाद्रीनाथ हाइवेआव लेन्डस्लाइड जानानै 3 सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। दहाय फुङाव जादों बे जाथाया। जोबोर गिलु बालु जाथाय। बेबायदि लेन्डस्लाइड जानायाव हाजोआ बायख्लानानै, अन्थाइफोरा बायख्लानानै मानसिफोरनाव होसिनो आरो मानसिया बेजों होसिनजानानै थैनांगौ जायो। जोबोर खस्थ'यै थैनांगौ जायो, गिलु बालु। लोगोसे दरं पुलिसा 4 गुन्दाफोरखौ मैयाहाय एरेस्ट खालामनो हाबाय आरो बिसोरनोमोन 4 गुन्दाफोरा। बिसोरनाव हाथियारबो मोननाय जादों। दा बिसोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय नोंथांमोना आंनाव गोबाङानो सोंहरगासिनो दंमोन, आदा सुशांत सिंह राजपुतनि केसआ मा जाखो? सुशांत सिंह राजपुतनि केसखौ सिबिआइआ नायबिजिरनाया मा जाखो होननानै नोंथांमोना सोंहरगासिनो दंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, नायबिजिरगासिनो दङ। जेब्ला फाइनाल स्टेजाव थांगोन अब्ला नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोसावनानै होगोन। नोंथांमोना सिन्था खालामनाङा, नोंथांमोननि थाखाय आं दं। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो लाइक खालामबानो जाबाय। मानोना नोंथांमोन लाइक खालामाबा आंखौ सोरथो लाइक खालामबावनो? नोंथांमोन दंबासो आंबो दं। दा जियानो जादोला, नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय। बाय बाय।